हाथाय बाजाराव आयेननि बेरेखा जौ फाननायनि हेंथायै गोख्रों राहा लादों ओनसोलनि सुबुंफोरा। बाक्सानि हायना बाजाराव आयेननि बेरेखा जौ फाननायखौ गोख्रों सिग्रोमदों। गोबां गलादारफोरनिफ्रायनो जौफोरखौ बुथुमनानै बुख्रुबना होदों। हाथाय बाजारा मैगं थाइगं बायदि सुबुंनि गोनांथिनि मुवा बेसादफोर फाननायजों समायो। जौ फाननाय जायनाखि समाजनि खहा गोनां, बेफोरनि थाखाय समाजाव सरकारा आयेन बायदि आलादा जायगा दोनखादों। नाथाय हाथाय बाजाराव नङा। बेखौ नोजोर बोनानै दिनै ओनसोलनि गुन गोनां सुबुंफोरानो हाथाय बाजाराव आयेननि बेरेखा जौ फाननायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। बाक्सानि दिहिरा हायेनसा क्लाब, नब दिहिरा जौगा आफाद, दिहिरा हायना बिअ ओनसोलनि फोरोंगिरि आरो रायजो राजा जयै हायना बाजाराव आयेननि बेरेखा जौ फाननायनि हेंथा गोख्रोङै सिग्रोमदों। मिथिनाय बादिब्ला थांनाय बोसोरनि माखासे दान सिगांनिफ्रायनो हायना बाजाराव जौ फाननायखौ बन्द खालामनो थाखाय खावलायबोबाय थादोंमोन आरो दिनैनि समाव खावलायनाय बायदियैनो मानिना लायैयाव ओनसोलनि गुन गोनां सुबुंफोरानो खौसेयै ओंखारनानै हाथायाव आयेननि बेरेखा जौ फाननायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। थांनाय सानखालि ओनसोलनि गामि दैदेनगिरि गुन गोनां सुबुंफोरा ज' जानानै हायना बाजारनि आयेननि बेरेखा जौ फानखुमानायफोरखौ बुथुमनानै बुख्रुबनानै होदों।